वाइल्डलाइफ वीकजों लोब्बा लाखिनानै सनानि मोख्रा संरैखाथि सोलोंथायारि मावबादाजों नायगावआव फरायसाफोरनो सांग्रांथि होनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्ला क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालियाव नायगाव हालामजों नांजाबनानै थानाय चक्रशिला वाइल्डलाइफ सेंचुरियाव मोननो हानाय सनानि मोख्राखौ संरैखाथि होनो आरो बेनि सायाव सांग्रांथियारि संरैखाथिनि सोलोंथाइ होनायनि थांखिजों दिनै वाइल्डलाइफ वीक फालिथायजों लोब्बा लाखिनानै सनानि मोख्रा संरैखाथि सोलोंथायारि मावबादा थामहिनबा कम्युनिटि आउटरीच एन्ड एडुकेशन केम्पिं अन गोल्डन लांगुर हाबाफारिखौ प्रिमेड रिसार्च सेन्टार एनी इंडिया कन्जारभेशन हिमालयास आरो नायगाव आंचलिक एबसुनि बानजायनायाव नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालियाव खुंफुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनानै प्रिमेड रिसार्च सेन्टारनि कोअर्डिनेटर आरो कन्जारभेशन हिमालयास सिनियर साइन्टिस्ट डॉक्टर जी हसु बिश्वास जों लोगोसे चक्रशिला वाइल्डलाइफ रेंजनि रेंजार अफिसार रिमोनसोरां मुसाहारियाबो बे हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंथियो। दिनै जोङो नैबे नायगाव हाई स्कुलाव वाइल्डलाइफ वीकखौ मोनसे एवारनेस प्रग्राम हिसाबै फाथिनाय जादों लानाय जादों जाहाथे जोङो बे स्कुलनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनो मोनसे एवारनेस होनो हायो जोंनि वाइल्डलाइफनि सोमोन्दै बा हाग्रानि जिब जुनारनि सोमोन्दै जों बिसोरखौ संरैखाथि होनो थाखाय एसे सुबुरुन होनो हायो जाहाथे बिसोरो इयुनाव हाग्रानि जिब जुनारफोरखौ संरैखाथि होनायजों लोगोसे गुबुनफोरखौबो बिसोरो बुंनो बा फोरोंनो हायो। थिग बे उद्देश्यजों जोङो नैबे वाइल्डलाइफ वीक माबाखौहाय प्रग्रामखौहाय जोङो बे नायगामि हाई स्कुलावहाय डिपार्टमेन्टजों लोगोसे प्राइमेट मोनसे रिसार्च सेन्टारजों लोगो नांनानै लोगोसे नैबे नायगामियावनो थानाय जोंनि आन्चलिक एबसु कमिटिखौ लाफानानै जों जयैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोंनि बे उद्देश्यआनो गाहाय हाबाफारियानो बेनोमोन जे वाइल्डलाइफ वीकखौहाय जों मानो फाथिनाय जायो बोसोराव खेबसे सप्तासेखौहाय आरो बेनि गोनांथिया मा जों बेखौनो उन्दै उन्दै गथ'फोरनो बा बे हाबाफारियाव नुजाफैनाय बयनोबो जों बुंथिनो थाखाय बा एवारनेस होनायनि उद्देश्ययै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंहा स्पेसियेलि जिहेथु जोंनि बे एरियायाव मोनसे चक्रशिला वाइल्डलाइफ सेंचुरि दङ। बे चक्रशिला वाइल्डलाइफ सेंचुरियावहाय जोंहा मोनसे मुल्यबान हाग्रानि जिब दङ बा जुनार दङ बेनो जाहैबाय मा सनालि मोख्रा जायखौ जोङो इंराजियाव गल्डेन लेंगुर मुं होयो। दा बियो पृथिबियाव बे गल्डेन लेंगुरखौहाय जोङो मोननो थाङा जोंनि इन्डियायावनो फ्राय बुङोब्ला मोननो थाङा जोंनि नैबे नर्थ इस्ट स्टेटआव मोननै मोनथामसो स्टेटआवहाय एफा एफा मोननो हायो। दा बिनि गेजेरावनो जोंनि बे बिटिसि हालामनि गेजेराव थानाय बा बिटिआर हालामनि गेजेराव थानाय जोंनि चक्रशिला वाइल्डलाइफ सेंचुरियाव बे गल्डेन लेंगुरा दङ। दा ओंखायनो जों बेखौबो स्पेसियेलि मोनसे नोजोर बोनानै उन्दै उन्दै फरायसाफोरनो जों बेखौ बुंथिदों जे बे गल्डेन लेंगुरा माने जोंनिफ्राय गोमालांनो हमगासिनो दङ। फ्राय बियो गोमालांनोसैयानो बा बियो इनडेन्जार्ड मोनसे स्पेसिस जों बेखौ स्पेसियेलि संरैखा होनो थाखाय बयबो नाजानांगौ आरो गावजों लोगोसे न'खरनि गामिनि आरो एरियानि बयनोबो बे गल्डेन लेंगुरखौ साबसिनै बा स्पेसियेलि बेखौ जोङो संरैखा होनांगौ बेखौ जाहाथे गावजों लोगोसे बयनोबो बुंथिनानै होयो। जों बे उद्देश्यखौनो लानानै स्पेसियेलि जों बे गल्डेन लेंगुर कनजारभेशनखौ लाफानाय जादों। কাৰ্যসূচী আছিল ৱাইল্ডলাইফ উইকৰ লগত সামঞ্জস্য ৰাখি আমি সোণালী বান্দৰৰ সংৰক্ষণ আৰু সজাগতাৰ কাৰণে আমি এই নাইগাঁও হাইস্কুলত আবচু নাইগাঁও আঞ্চলিকৰ লগত এটা সভা পাতিছিলোঁ। তাত আমি বিভিন্ন ধৰণৰ শ্লাইড প্ৰেজেণ্টেশ্যন বক্তৃতা আৰু পাৰ্টিচিপেটৰী এক্টিভিটিৰ মাধ্যমে আমি এই প্ৰগ্ৰামটো এতিয়া সামৰিলোঁ।
যাতে ইয়াৰ ওচৰে পাঁজৰে যিমান দাঁতিকাষৰীয়া ল'ৰা ছোৱালী আছে সিহঁতে সোণালী বান্দৰ আৰু ইয়াৰ যিবোৰ অপৰুগীয়া জন্তু জানোৱাৰ আছে ইয়াৰ সংৰক্ষণ কাৰণে সিহঁতে আগবাঢ়ি আহে আৰু প্ৰকৃতিৰ সংৰক্ষণৰ কাৰণে আগভেটি লয়। সেইকাৰণে আমি এই প্ৰগ্ৰামটো ৰাখিছিলোঁ। সোণালী বান্দৰটো আমি জানো এই চক্ৰশিলা আৰু ইয়াৰ দাঁতিকাষৰীয়া যিবোৰ অঞ্চলতে আছে ইয়াত প্ৰায় 1100 সোণালী বান্দৰ পোৱা যায় আমাৰ ৰিচেণ্ট ছাৰ্ভেৰ চেঞ্চাছ মতে। তো আমি এইখিনিৰ কাৰণে আমাৰ ৰাইজ ইয়াৰ ওচৰৰ যিখিনি ওচৰ পাঁজৰ ৰাইজ আছে সিহঁতক আমি আহ্বান কৰিছোঁ যাতে সিহঁতে এইটো সংৰক্ষণৰ কাৰণে নিজৰ নিজৰ ঘৰত, কিয়নো আজিকালি দেখা গৈছে সিহঁতে বিভিন্ন গাঁৱত আহি সিহঁতে থাকিব লগা হৈ আছে যিহেতু জংঘলৰ পৰিমাণটো কমিছে। সেই সংৰক্ষণৰ কাৰণে সিহঁতে আগভেটি লয়, নিজৰ ঘৰৰ ওচৰে পাঁজৰে গছ পুলি লগায় আৰু তাৰ লগত ইয়াত যিটো ৰাস্তা গৈছে বহলপুৰ চৰাইখোলা ৰোড সেইটোত প্ৰায়ে দেখা যায় ইয়াত এক্সিডেণ্ট হৈ আছে। আমি আমাৰ ফালৰ পৰা আমি কিছুমান আৰ্টিফিচিয়েল কেনপি ব্ৰিজ আমি অলৰেডি এষ্টাব্লিছ কৰিছোঁ আৰু কিছুমান আমি নেক্সট পৰ্যায়ত কৰিম। তাৰ লগত সামঞ্জস্য ৰাখি আমি কিছুমান গছ পুলি লগাইছোঁ যিটোক আমি কৈ আছোঁ নেইবাৰহুড প্লান্টেশ্যন, য'ত গাঁৱৰ মানুহ নিজৰ ঘৰৰ বাৰীতে গছপুলি ৰুব, যিবোৰ গল্ডেন ডাঙৰৰ খাদ্য প্ৰণালীত লিষ্টত গছবিলাক আছে যাতে সেই গছবিলাক তাহাঁতৰ খাদ্যৰ কাৰণে সহায় কৰে আৰু লগতে যেতিয়া এইবোৰ বাঢ়িব এই গছবিলাক তাহাঁতৰ ইকনমিক ছাপৰ্টো এটা দিব। তো আমি সেই কাৰ্যসূচী হাতত লৈয়ে এই সজাগতা শিবিৰ আমি পাতিছিলোঁ আজিৰ ডেটত। এই কাৰ্যসূচীৰ লগত সামঞ্জস্য ৰাখি আমি যিহেতু এইটো এটা ৱাইল্ড লাইফ উইক, তো তাৰ লগত সামঞ্জস্য ৰাখি আমি কিছুমান মুখৰ মাস্ক আমি বনাইছিলোঁ। সেই মাস্কবিলাক আমি প্ৰতিটা ল'ৰা ছোৱালীক ইয়াত দিছোঁ যাতে সিহঁতে ফিল কৰে যে মই এটা সেই জন্তু বা জানোৱাৰ আৰু এই প্ৰকৃতিৰ কাৰণে তাৰ বাচি থকাৰ কাৰণে যিবোৰ দৰকাৰ, যেনে খাদ্য, বাসস্থান, পানী, বায়ু সেইবোৰ দৰকাৰ, সেইবোৰৰ ওপৰত ভিত্তি কৰি আমি কিছুমান পাৰ্টিচিপেটৰী এক্টিভিটি ইয়াত কৰিছিলোঁ যাতে সিহঁতে তাৰ মাধ্যমে সিহঁত জৰিয়তে বুজিব পাৰে যে এইবোৰৰ গুৰুত্বটো কি প্ৰকৃতি সংৰক্ষণৰ কাৰণে। দুৰ্গা পূজাनि ধামাকা दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सरनि रयेल बड फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिकिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।